67निफ्राय आं दामदों 67निफ्राय ओमफ्राय बे गुसुं क्लाइनेट गोलावा गोलाव क्लाइनेट ओमफ्राय गुसुंखौ गुसुंखौबो दामो आदसा ओमफ्राय बेयाव माबे बांसिन खस्थ'सिन कर्नेटआ खस्थ'सिन ओमफ्राय माथो सोरबा सोरबा बुङो माने बेखौ सुबाय थाबालायनो माबा हाथाय गहैलायनो माबा गहैलायनो 15 बोसोर जाबाय जोङो सुनाया नुबाय थायो लोगोबाय थायो जेबो जायाखै जेबो जायाना होमबा बे माने ओरैनो सोरबा बुंनाय बुवा नंखाय बुंनाय आरो फैनाया जोंनि ओरैबायदि जेरै मोनसे कमिटिबो दं नालाय कमिटि मोनसे दाना लाखादों गावनि गामियावल' 8,500 खाथां आरो बियो गामि बारबासो बेलेग जिमान गोजान जिमान बारायलांबाय थागोन बा जोंनि नैबे मिंमां एरियायावहाय बिथांमोनहाल'सो मोनसेल' टिम खिन्थु अबेबा खनाफ्राव दंबा आं मिथिया दै सोरबाफ्रा जुदि मिथियाव बा जेनेबा आं मिथियैखौ आं बुंबाय जुदि अबेबा खनायाव जुदि दंबाय बायोबा आं मिथिया नोंथांमोना जुदि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय नैबे जाहैबाय ना जा आंनि आबौबो जायो लोगोआवहाय ओमफ्राय माने जोंनि नैबे मिंमां हालामाव माने एकदम नाम्बार 1 बेम पार्टि होनना बुङोब्ला अकल बे मोनसेल'सो होननानै आं सानो ना मा नों ना बुङो ना आं दायो नैबे जा बोराय माने आबौ नालाय एसे बैसोआबो एसे जाबाय नालाय ओरैजाय बारा मोजां नुवाखै साफा नुनांगोन ना बिदि ना मा जाहैबाय बिथांमोनहा बामोनपुर गामिनि दै माने मिंमांआव जोंनि नैबे गगामुग हालामनि मिंमां एरियायावहाय नायल' जाल' बेम पार्टि मोनसेल' होनना बुङोब्ला नै बिथांमोननि पार्टि दै नोंसिना मा पार्टि बे बेम पार्टिनि नामा माने जों मिक्सार ओरैनो जेनेबा नोंसोरनि माबाफोर नामफोर दं नामा जेनेबा पार्टि नामा दरनैजों ओमफ्राय नैबे मोनसे खोथाखौ आंनो बुंदों नोंसोरो जेनेबा नोंसोर गासिबो नालाय ना नोंथांमोना जेनेबा दिनैसिम बे बेम पार्टिखौ दामनाया खै बोसोर जाखो माबा खालामनांगौबाथ' नैबेथ' जोंहा माबानिफ्राय 67निफ्राय आं दामदों 67निफ्राय ओमफ्राय बेयाव मा जेनेबा एक्सपिरियेन्स बा नलेज नोङो मा बुंनो सानो बुंनाया माने माथो बुंबावनो नांला जेनेबा गोदोनि आरो दानि माबाफोर एसे डिफारेन्स दंबायो नामा मेथाइफ्रा जेनेबा मेथाइफ्रा दा गोदान फैबाय दं गोदान सोलोंबाय दं लाबाय थायो आरो ओमफ्राय जेनेबा नोङो जेनेबा दानि लाइमोन जेनेबा जिथुनाखि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौहाय नङाबा दामजु बेखौहाय जेनेबाथ' फ्राय माने खम नुनो मोनो बे बेलायाव नों मा बुंनो सानो जेनेबा आबौआ बहुद खम बेखायनो बे जाखांबोनाय गथ'फोरखौ आङो बिसोरखौ माने माबा नेरसोन थालांथों होननानै फोरोंनो एकदम सेस्था खालामो ओमफ्राय दा बैफोर लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लागोन ना लाया नोंसोरजोंहाय जेनेबा गोबाङानो लायाना ओरैबायदि आरो होमबाय नोङो जेनेबा लाजानो लुगैना लुगैया जेनेबा लाइमोनफोर लुबैयो आंबो लुबैयो गामिनि ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरखौ जुदि दा जेनेबा नोंसोर गाबोन समफोर जुदि रिटायार जायोब्ला जा जेनेबा जों हाला बैसोबो जाला जों दामनो हाला होननानै जुदि बुंनानै जुदि नोंसोर दलद थायोबा मा जागोन दा मा जागोन गोमालांसिगोन आरोना ओमफ्राय नैबे दा जेनेबा खै बोसोर जाखो सोलोंजेननाय बेथ' एसे जेनेबा उन्दै नालाय बैसोआ बावाखै जेनेबा नों दिनैसिम बे बिसिनि टिमाव हाबफानाय खै बोसोरसो जाखो बोसोरथामसो जाबाय माबा उसुबिदा प्रब्लेम एनि जेबो गैया दा जेनेबा नोंसिनिफ्राय उन्दैफोरखौबो नोंसोर मा सानो जेनेबा बेफोर बेलायावहाय उननि फिरियाव जों फोरोंलांनो सानो आरोना दा जेनेबा नों माखौ बांसिन इन्ट्रेस्ट लायो बेमखौहाय ओमफ्राय ओरैखौ मा होनो सुनायखौ क्लाइनेट आदसा बेयाव माबायदि जेनेबा हागोन ना हाया बायदि माथो बिराद बोलो नांगौनो बोलो माने नोंनि केपासिटिया मिलायबा खुगाया मिलायबा हालाङो आरोना ओमफ्राय ओरैजाय सासे जा नैबेयाव सोंसै आं आबौजों नै बोराया खुलुमबाय आबौ माथो दाबो एक्टर थालाय नोंलाय एक्टरथार माथो ओमफ्राय दा नोङो माखौ दामो गोलाव ना गुसुं आं क्लाइनेटखौबो आं मिथिया माबायदि क्लाइनेट गोलाव ना गुसुं क्लाइनेट गोलावा गोलाव क्लाइनेट ओमफ्राय गुसुंखौबो दामो आदसा ओमफ्राय बेयाव माबे बांसिन खस्थ'सिन कर्नेटआ खस्थ'सिन ओमफ्राय एसे इजिसिन आरो दा बे जोंफोरबायदि हागोन ना हाया दामनो हायो नोंसोर गोसो हागोन ओमफ्राय माथो सोरबा बुङो माने बेखौ सुबाय थाबालायनो माबा हाथाय गहैलायनो माबा गहैलायनो 15 बोसोर जाबाय जोङो सुनाया नुबाय थायो लोगोबाय थायो जेबो जायाखै जेबो जायाना होमबा बे माने ओरैनो सोरनिबा बुंनाय बुवा नंखाय बुंनाय आरोना ओरैनो ओमफ्राय जेनेबा आं नोंसिनाव मोनसे सोंनाय नोंसिनाव जेनेबा बिनि टिमाव सेक्रेटारि प्रेसिडेन्ट थायो नामा थायो नैबे नोंस्रा आदै खुलुमबाय दे आं आदैनाव नैबेखौ सोंनो नागिरदों दायो नोंथांमोनहा जेनेबा नैबेफोरबायदि टिमाव जेनेबा सोरनिबा हाबा सोरनिबा आजिखालि बार्थडे सार्डेआवबो नङा होमबा गोदोथ' जेनेबा हाबायावल'सोमोन नङा होमबा आजिखालि बार्थडेफ्रावबो बिदिखौ बाहायसै खोमा नङा होमबा सोरनिबा बार्थडेफ्रावहाय दा नोंथांमोना जेनेबा बे जायगायाव जेनेबा नोंथांमोना जुदि फैयोब्ला माबायदि सिस्टेमाव फैनाया जोंनि ओरैबायदि जेरै मोनसे कमिटिबो दं नालाय कमिटि मोनसे दाना लाखादों गावनि गामियावल' 8,500 खाथां आरो बियो गामि बारबासो बेलेग जिमान गोजान जिमान बारायलांबाय थागोन आरो
बिदि आरो ओमफ्राय जेनेबा नोंसिनाव घन्टा सिस्टेम ना जेनेबा सानसे सिस्टेम ना मा जोंनि सानसेनि फैखाबोनानै 5टाव गबाय आदसा। मालाबा 6टावबो गयो खावलायनायनि मुलायनायनि गेजेराव माला आधा घन्टा 1 घन्टा बारा दामनोबो गोनां जायो औ गोरोबनायनि बाथ्रा इयो आदसा टाइम टु टाइमब्लाथ' जों 6टाव गनांगौ सारिथायावनो गयो आदसा बेबायदि खोथा ओमफ्राय जेनेबा नोंसोरखौ लेंहरनाय हिसाबै सोरबा नोंसोरखौ जेनेबा लांफैनांगौ ना नोंसोरनो फैगोन ना माबायदि जोंखौ माने लायनांगौ दानि दोनलांनि गारि रेडि जालायबाय रेडि जाखाबाय समावबो लाना फैबाय आदसा आदसा आरो बेयावल' नङा जों जेरावबो दा जेनेबा बोसोर जाबाय आं हाबनाया गोदानथ' आंथ' बे जि कमिटिखौ आंनो गठन खालामजानाय बे मास्टारजों आदसा आंजों आदसा बियो बुंबाय आंथ' गोदोनिफ्राय दामबाय औ दा जोंनि सेलारफोर गैया सोलोंनो सोरबा सोलोंब्ला आं फोरोंगौ होनबाय बियो मास्टारा जोंना मास्टार बियो बे मास्टारा बेनिफ्राय आङो होनबाय आदसा इदिब्ला मानसि नागिरनि सोलोंसै जानि ओरैबायदि गथ'फ्रा जोंथ' बोरायखा ओरैबाबो सोलोंनानै नागिरबाय गथ'फोरखौ मोनबाय बे सोलोंबाय इतिमयदे आजि दा बोसोरथामा आगान सुरगासिनो दं आरो इसोरनि अननायाव सोलिगासिनो दं ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरखौहाय बबेसिम जेनेबा जोंनि मिमांनि बाहेराव बबे जायगायाव नोंसोर थाङो आरो गहपुर जनाय आदसा होमबाथ' नोंसोर गोजानाव थांबाथ' एकदम चार्जआ बारा जायो 18,000 गाहाम जागोन गहपुरावबो 17-18 जागोन दा जेनेबा खाथिखाय इयाव 9,500 फैदों आदसा ओमफ्राय दा जेनेबा बुंनो सानो नामा जेनेबा मिमां एरियाथ' जेनेबा नोंसोरल'सै नोंसोर मालाबा जों ल'खासै जों नांगौथाय दामखौसो बारायना लानोसै होननानै लायाना औ मिलायो आरोना बेबायदि खोथा आरोखि आदसा ओमफ्राय आङो नैबेखौ बुंदों आरोना नोंथांमोनहा जेनेबा गाज्रि मोननाङा जेनेबा आंनिनो गासै आबौ आदै बा बायदि बायदि सोमोन्दोनि नालाय नैबेखौनो बुंबाय जोंहा नैबे बामोनपुरनि माने बेमपार्टि टिमा आं दहायनो बुंखादों गगामुग हालामाव बा जोंनि नैबे मिमां एरियायावहाय बिथांमोनहाल'सो मोनसेल' टिम खिन्थु अबेबा खनाफ्राव दंबा आं मिथिया दै सोरबाफ्रा जुदि मिथियाव बा जेनेबा आं मिथियैखौ आं बुंबाय जुदि अबेबा खनायाव जुदि दंबाय बायोबा आं मिथिया नोंथांमोना जुदि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय बे बेलायावहाय ना आंहा नैबे आदैमोनजों आं बिनि थाखायनो रायलायदों बे जोंनि एरियायावहाय बिथांमोना जुदि गाबोन समफोर बैसोफोरखौ नायनानै निस्सय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बैसोफ्राथ' माने नुनायाव बिराद सेंग्रा माने बारा गोबावसिम हानाय नङा बायदि मोनदों आंसो जमै खालामबाय बे बेलायावहाय आं सानो आरोना जुदि सोरबाफोर जोंनि माखासे आंनि बा जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो जुदि सोरबाफ्रा मोदोम गुदुं गोनांफ्रा सोलोंनो हागोन नङा होमबा ओरैनो जेनेबा सानबेसेसो लागोन बायदि आइडिया मथे लायोना बहुद टाइम लागोन थेवब्लाबो आं बेखौनो खावलायबाय ना थेवब्लाबो दे आदैमोनखौ दे गोजोननाय थाबाय दसे आंजों सम होनायनि थाखाय नङा होमबा दा आरो नोंस्राबो सानसे माने मेंबाय दाथ' जेनेबा न' फारसे थांनांसिगोन लामायाबो नोंस्रा जाबायदि गोजान आरो गाबोनबो दङ आरो गामियावनो आइयै बेबायदि बैसोआव सोरबा जिरायनो एसेबो लुबैथारला आदसा 28 तारिखआव आरोबाव आइयौ हाबाब माथो नोंसोर मा किडनो खालामा फैसा मोनगोन खोमालाय ना जों मालाय एसेल' बुरजा होमबा मानसिया हागोन जानो दे गोजोननाय थाबाय दै बयखौबो दे गोजोननाय थाबाय दे ठीक আছে ओजोंहाय सदिया ओजों मादुलि ओजों जाबाय माबा रौता ओरै अरुणाचल इटानगर नाहरलगन ओरै जोंखौ रावबो किडनिखौनो खालामफेरनो हाया जोंना जों दस्रा प्रदेशआवबो गाहैबायथ' आदसा जेबो प्रब्लेम जाफेराखै ना ठीक আছে गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो सोरबाफ्रा जुदि नांगौबा बिथांमोनखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आं बेखौनो खावलायबाय बुंनाय दा नैबे आदैमोननि टिमखौहाय जुदि नाङोब्ला जेनेबा नांगौब्ला जायबारा जेनेबा मिथियाखैमोन मिथिदोंब्ला नैबे आंनि चेनेलनि थ्रुजोंहाय बा जेनेबा नैबे आंनि चेनेलनि थ्रुजोंहाय नोंथांमोना जुदि कन्टेक्ट खालामब्ला निस्सय आंनाव जुदि कन्टेक्ट खालामब्लाबो आं नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन आं बेखौनो खावलायबाय जुदि सोरनोबाफोर जुदि बेम पार्टिनि जुदि गोनांथि जायोब्ला आं बेखौनो खावलायबाय नांगौब्ला नोंथांमोना आंजोंबो कन्टेक्ट खालाम दा बिथांमोना अलरेडि माने दासिमबो बिराद जेनेरेसन माने ओरैबायदि माने बोलोगोरा आरो दासिमबो हाबावो आरो ना ठीक আছে गोजोननाय थाबाय दै नोंथांमोननिसिम आङो बेखौनो नोंथांमोनजों रायलायनो मोननानै गोजोननाय मोनबाय आङो दिनैहाय ना नोंथांमोननो नैबेखौनो मोनसे मेसेज होना हरबाय नोंथांमोन नैबे मिमां एरियायाव ना जायफ्रा जुदि नांगौबा लांफैनो हागोन आं बेखौनो एसे दिन्थिहरबाय आरो बिनि बेलायावनो आं नैखौनो बुंबाय आरोना नोंथांमोना जुदि माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय बिथांमोननि सोमोन्दै आं माखासे बुंबाय लास्टआव आं बेखौनो बुंबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो माथो बुंगोन ना आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दै अके बाय